लोगोफोर आं दिनै मोनसे जायगायाव थांगोन बे जायगाखौ नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायदो बे जोंनि हाबनाय गेट बे हाबनाय गेटआव जों लोगोफोरखौ नेगासिनो दङ आरो जों लासै बे गेटजों हाबनानै थांबाय थागोन नोंथांमोना नुगोन आरो बे गेटखौ नुनानै नोंथांमोना एसेबाबो हमनो हाबाय जोंनि जायगानि लकेलफोरा जोंनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआवनो बे गेटआ जों बेजों हाबलांगोन ओरैबायदि मोनसे जायगायाव मोनहैगोन जाय जायगायाव जों माने जोंबा आं खुनु दिन थांफेराखैमोन बे जायगायाव दिनै फार्स्ट थांनो नागिरदों आरो बे जायगायाव थ' नोंथांमोनखौ आं बे जायगायाव लागोन आरो बेनो हाबजेननाय गेट जों जागायजेनबाय बाइकखौ जों राइड खालामबाय आं आरो लोगोफ्राबो सफैबाय जों लासैनो बै जायगा बे जों थांगासिनो दङ नायदो बाइक राइडिं खालामनानै जोङो नोंथांमोननिसिम देखायबाय भिउआ ओरैबायदि जोंना टु वे ओरैबायदि नायनो मोजां नुयो लामाखौ ओरैबायदि मोजां माने ओरैबो जोंना टु वे नालाय बेनिखायनो थांनाया बेलेग साइड आरो फैनाया बेलेग साइड आरो साननि जोमैजों ओरैबायदि मोजां नुदों साना साग्लोबसारबाय आरो बेजों भिडिअ लानायखौ एफाग्राब मोजां नुदों जे माने बुंबाबो रावा गैला बेबायदि राव माने गोसो सिङाव बेरखांफैबाय थादों ओमफ्राय जों बिदिनो थांगासिनो दं लाइन आरो नायनानै जों गोजोनबाय गोसोआव ओरैबायदि मोजां मोनबाय बा बहुद जौगाहोबाय लामाफोरखौ बानायबाय बेबायदिबासो माने टुरिस्ट मानसिफ्रा माने जोंनि जायगाफ्राव बेरायफैगोन होननानै जों सानबाय बा आंबो सानबाय आं लोगोफ्राबो जों सानबाय रायलाय थांबाय थाबाय जोङो जे जायगायाव थांनो नागिरदों आं नुफेराखै माबायदि जागोन जायगाखौ मिथिया खिन्थु बाद थांगासिनो लामाया बेनो होननानै मिथियो जों थांगासिनो दं मोनहैगोन दसे समनि उनाव एसे सम लायो एसे गोजान जायगाया ओमफ्राय मोनहैगोन आरो जों बाइकजों जों बेरायगासिनो दं लोगोफोरजों बेरायगासिनो दं जों न'निफ्राय ओंखारबाय जे जों दिनै दिफु टाउनाव जों मोनसे जायगा दं बे जायगाखौ जों नायथारगोन आरो जोंनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि जिथु हेडक्वार्टार बे जायगा दं नोंथांमोनाबो जुदि बेरायफैनो जुदि गोसो दंब्ला बे जायगायाव बेरायफैनो हागोन आं नोंथांमोननो बे उनाव आं बुंगोन बे जायगानि मुङा मा बाट लामाखौ नायदो नोंथांमोना नायनानै निस्सय मोजां नांगोन लामाया माबायदि जोंना टु वे ओरैबो थांनाया आलदा फैनाया आलदा आरो बे सेरावनो जोंना माने सेन्ट्रेलिस्ट नवोदया बिद्यालया बे सेरावनो दं आरो नवोदया स्कुल बे सेरावनो दङ आरो जों बेखौ बारबाय क्रस जालांबाय जों थांगासिनो दं दसे सम आरो बारा गोबाव गैला जों जि जायगायाव थांनो नागिरदों बे जायगाखौ जों मोनहैथारसिगोन नोंथांमोनाबो नुसिगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव आं मुंखौबो बुंना होगोन बा फोरमायना होगोन बे जायगाखौ दा जोमैजों आरो लाइन माने लाइन जुदि गेजेराव माने बिबार गायना होनाय बेहाय ओरैबादि मोजां नुदों लामाखौ माने नायबाबो माने नायनो बाया आरो बिदि नुदों आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों लामानि जिनि गोजा गोसोम गुफुर बेयो मोनसे माने कार्बिफोरनि ट्रेडिसनेल मोनसे एटियारनि मोनसे गाबखौनो बे लामायाव माने फुननाय जादों आरो बे जाथिजों माने बयबो मिथियो बे जोंनि माने कार्बिफोरनि माने मोनसे बिसोर माफ्ला दं बिथांमोना बा ट्रेडिसनेल जिथु माने ड्रेस दं बेहाय माने बे इउज खालामो बेखौ बिनि गाबखौ फुनना होदों दा नुब्लानो गम मोनो जे बे कार्बि हारिनि बा कार्बि जाथिनि होननानै बे गाबा होननाय बेबायदिनि थाखाय माने होनाय जादों होननानै जोंबो एसे मिथिनो मोन्दों आरो सुलुंनिफ्राय बाट जिनक मोजां नांगोन ओरै जिथु गेजेर जिथु लामानि गेजेराव जिथु थानाय जिथु लामा गेजेराव जिथु बे गोजा बायदि गुफुर गोसोम गाब होनायखौ जोबोद मोजां नुयो नायनो मोजां नुयो आरो मोजां नाङो साजि लामाखौ बेरफ्रावथारो ओमफ्राय जों लासैनो मोनथारसिगोन बारा गलाय आरो एसेल'सो गोजाना दंसै बेहाय एसे क्रसिं नालाय एसे जों गारिफोरखौ जों लासै सालायनांगौ दा जों नुहुरबायनो हनै बे जायगाया जाबाय मा होनो तारालांसो प्लेस गेटआ नायदो ओरैबादि मोजां गेटआ आंबो खुनु दिन फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय तारालांसोनि नैबे हाबजेननायनि गेट आरो ओरैबादि मोजां नायो नोंथांमोना नायनो हागोन आरो जाय बिथांमोना फैखादों बा नुफैदों बिथांमोना मिथिखाबाय बा नायखाबाय बे जाबाय तारालांसोनि फार्स्ट ब्लक आरो नोंथांमोना कन्टिनिउ जागोन बेखौ नोंथांमोना नायबाय थानांगोन बे लाखिबाय गोजोन्थों।